बेबायदिहाय लादों आरो ओरैबायदि मोनसे डिसिप्लिन्ड अर्गेनाइज श' आं नैबे एन्टायार बिटिसि आव बेबायदि श' आङो फेशन श' गोबां नुबोबाय नाथाय दिनैनि बे श'आ मोनसे हाई लेभेलनि श' मोनसे जादों आरो गोबां Aronai एन्टारटेनमेन्टआ मोनसे बिराद मोजां इनिशिएटिभ लादों जोंनि जितु नेशनेल एन्ड इन्टारनेशनेल पेजेन्ट बेफोरनि थाखाय मोनसे ब्रिज बायदिहाय जानानै बे आरनाइ एन्टारटेनमेन्टआ मोनसे प्लेटफर्म होदों बयनोबो आरो बेयावहाय गोबां कन्टेस्टेन्ट्सफोरा फैनानै पार्टिसिपेट खालामदों जोबोद मोजांनि खोथा बेयो मानो होनोबा दिनै जोंनि बेबायदि लकेल ओनसोलावनो जुदि बेबायदि मोनसे मोजां प्लेटफर्म होनो हादोंबा इयुनावबो बे दिनैनि कन्टेस्टेन्ट्सफोरा थांनानै मोजां मोजां प्लेटफर्माव बाहागो लाहैनो हागोन होननानै जोंहा मोनसे मिजिं थिनाय दं। नोंथाङा सासे इयुथ आइकन होननानै बुंनो हायो फेशनाव एबा फिल्म इन्डास्ट्रियावहाय दा नोंथाङा दिनैहाय जे कन्टेस्टेन्ट बिसोरनि जे मोखाङाव मा नुदों? फार्स्ट अफ अल आं होननो थाङो जे आरनाइ एन्टारटेनमेन्टआ नैबे जितु प्लेटफर्म होदों बिथांमोन आरो बिथांमोना बे प्लेटफर्मखौ बिराद मोजाङै इउटिलाइज खालायदों आरो बिराद मोजाङै लानो हादों मानो होनबा बिथांमोनखौ जेरैबायदिहाय फोरोंनाय जादों बिथांमोना बेबायदिहाय लादों आरो ओरैबायदि मोनसे डिसिप्लिन्ड अर्गेनाइज श' आं नैबे एन्टायार बिटिसि आव बेबायदि श' आङो फेशन श' गोबां नुबोबाय नाथाय दिनैनि बे श'आ मोनसे हाई लेभेलनि श' मोनसे जादों आरो गोबां पार्टिसिपेन्ट्सआ बिराद एन्थुजियास्टिक बिराद बिथांमोननि गोसोआव माने सोलोंनो थाखाय मोनसे माबाया दङ हप दं बिथांमोनहा बिराद सिमां दङ नैबे इन्डास्ट्रिजों बेनिखायनो नैबे आरनाइ एन्टारटेनमेन्टआ जि सुबिदा होदों बिथांमोननो थारैनो जोबोद गोग्गाथावना। आगोलनि टाइमावहाय इन्डास्ट्रिया जोंनि जायगायावहाय बारा स्कप गैयामोन दा नोंथाङा दासो देखायबाय जे जुदि मोजाङै जुदि सोलिलांबाय थायोबा नट अनलि जोंनि लकेलावल' नङा जोंनि जोङो देखायनो हायो औ नंगौ दानिया जोङो बयबो जोङो ससियेल मिडिया बा जोङो ग्लबेलि जों बिराद कानेक्टेड आरो जोङो इजिलि जोङो बाहेरायाव माबायदिहाय श' जायो बा जोङो अबावबाफोर थाङोबाबो बे बिराद इजि जाहैबाय आगोलनि बायदि बांद्राय टाफ नंला बेनिखायनो बे दिनैनि बे श'आ माने ग्लबेलि नैबे जोंखौ कानेक्ट खालामगोन होननानै आं मोनसे मिजिं दङ मानो होनबा दिनै नेशनेल बा इन्टारनेशनेल पेजेन्ट्सफोराव जोंहा गोबां अलरेडि जोंनि
माबानिफ्रायनो जोंनि BTC-निफ्रायनो गोबां थांनानै जोङो मोजां मोजां बेबायदि मिसेसआनो जा मिसआनो जा बेबायदि एवार्ड मोनबोनो हादों आरो दिनै नैबे श'निफ्रायबो गोबां कन्टेस्टेन्ट्सफोरा मोनसे जिखिनि साहस दं बेखिनिखौ बेयाव सेफायनानै आरो हाई लेभेलनि कम्पिटिशनफ्राव कम्पिट खालामनो हागोन होननानै आं मिजिंथिदों। BTR गभर्नमेन्टन सहयोगत Aronai Entertainment and Cooperative Society Mr. and Miss Teen Kids and Mistress Bodoland the fashion show যোৱা 2 তাৰিখৰ পৰা আজি ফাইনেল হ'ল তো তাত পাৰ্টিচিপেট কৰি পেলাই খুব ভাল লাগিছে কাৰণ আজি যে আমাৰ ইয়ং জেনেৰেশ্যন এই ইয়ং জেনেৰেশ্যনসকলে তো ফেশ্বনৰ দ্বাৰা নিজৰ কেৰিয়াৰ মানে গঢ়িবলৈ যে চেষ্টা কৰিছে এইটো মানে আমাৰ কাৰণে এটা শুভ লক্ষণ কাৰণ আগতে আমি আমাৰ যে বডোলেণ্ডত থকা যিবিলাক বড়োৱে হওক বা অন্যান্য জনজাতিৰ মানুহেই হওক এইটোৰ বিষয়ে আমি কোনোদিন চিন্তা কৰিব পৰা নাছিলে কিন্তু আজি যেহেতু মানে ছ'চিয়েল মিডিয়াৰ যুগ আহিল এই ছ'চিয়েল মিডিয়াৰ যুগত আমাৰ যিবিলাক যুৱ ইয়ং জেনেৰেশ্যন এই ইয়ং জেনেৰেশ্যনসকলে ফেশ্বনৰ যি টেলেণ্ট এই টেলেণ্টটো আয়ত্ত কৰি পেলাই আজি আগবাঢ়িব বিচাৰিছে এইটো মানে আমাৰ কাৰণে খুব ভাল লক্ষণ Aronai এণ্টাৰটেইনমেণ্টক মোৰ পৰা মানে মই ধন্যবাদ জনাম কাৰণ এখেতসকলে যোৱা 5 বছৰে আমাৰ অঞ্চলত থকা যিবিলাক যুৱ আছে ইয়ং জেনেৰেশ্যন থাকে এখেতসকলক প্লেটফৰ্ম দি পেলাই নেশ্যনেল লেভেলত নিয়াৰ যিখিনি চেষ্টা কৰিছে এইটো মানে মোৰ তৰফৰ পৰা Aronai এণ্টাৰটেইনমেণ্টক মই ধন্যবাদ দিছোঁ। Aronai Entertainment in this year we are celebrating 5th edition. We started our organizing from 2021. It was 16 July. Today it's 5th edition celebration. So from all over the BTR we have total 5 districts, not only in BTR and out of BTR also the candidate they have come for the audition. During the time audition we got the candidate from all over the Assam around 500 plus, but we selected from the Miss category only 15 candidates and from Mr. category we selected only 15 candidates. We have total 4 categories like kids category it's from 5 to 10 years and teen category it's like from 11 years to 17 years and Mr. Miss it's from 18 to 21 it's for Miss category and 18 to 23 it's for Mr. category and Mrs. like till 34 years old they can participate. So today is the final day. We started from 2nd of July. Our grooming was started from 2nd of July. It's today is the final day and after winning the Mr. and Miss Bodoland they will represent BTR to the Miss Northeast and Mr. Northeast. And second thing, the Mr. Miss Bodoland winner will be joining in a private flying route air hostess course for the 1 year. There will be no charges, it's for free of coaching. And second thing, for the winners we are providing for 5,000 for the runners-up and 10,000 for the winners. Lastly, I must to thank the BTR government in this year. They are sponsoring first time to us. It's very great things. Especially we are not taking any audition charges and any registration fee charges from the contestants. And the foods we are providing in the 2 times in a day. Yes, please. Thank you.